आइला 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 मा हरनाय जाखोलै बे साला सुवाद थफिरामा सोरनि थाफ्लि हरखोब्रा आंनोलाय बेबो आंनि नाम्बारावसो हरनो मोनदोंना बियो थाफ्लिनि पिक्चारखौ सोरनि थाफ्लि जामारखो थाफ्लियानोथ' हिनजावनिसो थाफ्लि ना हौवानिसो थाफ्लि जाखोब्रा बेलाय ना गावनिनो थाफ्लि बियो सोरबा हिनजावनो हरनांगौआ आंनावसो हरबाय खोमा गावनि थाफ्लिखौ थाफ्लियाबो गुफुरथार माथो सुवादना माथो नुनायावलाय गोसोम सोमसो नुयो थफिरामखौबो हो थाफ्लियालाय बोरै गुफुर जाखो बेनालाय र' फन हरनि आं मानो आंनाव थाफ्लिनि पिक्चार हरनांगौ बियो हेलौ थफिरामालाय थफिरामा दुगैदों मामोन माबाफोर बाथ्रा नामा बाथ्रायानोथ' बेसेबा गिदिरलै नाथाय नोंबा सोरमोनथाय आं थफिरामनि बिब' ओहो आच्छा थफिरामनि बिब' नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे सकेतमेमोन नामा नोंना नामा औ सकेतमे आच्छा सकेतमे बे थफिरामा बिराद दुस्थ जादों मिथिबायना मा टाइपनि दुस्थ जादों बेलाय ओरैबायदि गाज्रि जादों बेनि आखला आंनि मबाइलाव थाफ्लिनि पिक्चार हरदों बियो मा होनखो थाफ्लिनि पिक्चार हरदों नोंनो औ बे थफिरामा आंनि नाम्बाराव वाट्सएपआव थाफ्लिनि पिक्चार हरदों एक्चुअली बियो सोरबा हिनजावनोसो हरनो नागिरदोंमोन खोमा बियो बिदिसो थाफ्लिनि पिक्चार हरलायग्रा जादों र' दा दुगैखांबा बे थाफ्लिया मानजा लगायगोन आं खोनाबायना सकेतमे बे जुदि दिनै थाफ्लि हरदाव गाबोन उथुमै हरदाव गोदना हरदाव बिखुं हरदाव खिथु हरदाव बायदिसिना हरलाबाय थागोन बियो बेनिखायनो बेखौ जायगायावनो दद्र खालामनांगौ दा जागोन दे आं बुजायगोन आब' आंनि फनखौ नुदोंना है थफिराम फैबाय नामा होलाय फनखौ बिनो होलाय ओइ साला सुवाद थफिराम मा जालायखोब्रा अमाराजा मा जालायखोसो होननानै बुंदों नों हो आंनि वाट्सएपआव मानो नों थाफ्लिनि पिक्चार हरनांगौ मा सानदों नों आंखौ बापावै नोंनावसो सफैबाय नामा होमबा ओइ अमाराजा डिलिट खालामब्रा आरो आब' थानायाव मा बायदिसिना बुंहरगासिनो दङब्रा नोंलाय आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनि वाट्सएप नाम्बाराव नोंनि थाफ्लिखौ मानो हरदों आंनो हा मा सानदों आंखौ ओमफ्राय थफिराम आंनि नाम्बारखौ नोंनि मबाइलाव मा सेभ खालामदों नों बुंलाय अमाराजाब्रा आरो नों दे जायनो नोंनि खिथुखौ देखायनो नागिरदोंमोन बे सिख्लानि नामा मा नाम अमारानि दिनैनिफ्राय जों सानैनि नामखौ बेलेग बेलेग सेभ खालामनानै दोन मिथिबाय थफिराम जागोन दे अमाराजा साला साइज गैया बाइस गैया थाफ्लि हरनाय आंनो थोद अमाराजानावसो थांफ्लांबाय होमबा थफिराम बिदिसो आरोना नों हिनजाव हाबा खालामनोबो हायाखै मालाय हिनजावफोरनो थाफ्लि दिन्थिग्रा जादों नोङो बांद्राय जाथारबायना थफिराम जल्दि दावला जा जागोन आब' 1 घन्टा बिदिनो दावला जानानै थानांगोन नों मालाय सिख्लाफोरनो थाफ्लि दिन्थिहरग्रा नों लाजिया नोङो बिदिनो 1 घन्टा हान्थु खरायनानै थानांगोन नों थफिराम नङाब्ला सिख्लाफोरनि नाम्बाराव थाफ्लि हरनायनि साजानि थाखाय ओंखाम मोनजानाय नङा बापावै अमाराजानावलाय बोरै मोनहैफ्लांखोब्रा आंखौसो आब'आ दावला जाहोगारबायना ओरैनो आब' आंखौसो हान्थु खरायनो थिनगारबायना मा जाबावनांगौ जाखोब्रा साला सुवादा थाफ्लिखौ मालायसो गुफुर खालामनानै दोनखुमाखोब्रा बे थफिरामा बिदि थाफ्लि गुफुरखायनोथ' मालाय सिख्लाफोरनो हरबाय दङ बियो साला थाफ्लिजों लोगोसे मानसिनि मोखाङाबो थाफानांगौमोनलै ओरैबायदि भाइरेल खालामगौमोन आं बे थफिरामखौ साला सुवादा थाफ्लि रानग्रा जादों बियो अमाराजा सोर थाफ्लि रानदों माबालै बे थफिरामा साला गावनि थाफ्लिखौनो आंनो हरदोंब्रा आयु मानोसै माथो थाफ्लियाव खुजालि जादोंमोन खोमा थाफ्लियाव खुजालि जाबा बे फटक साफायनानै नोंनोसो हरो आरो माथोबाव गावनि खुजालिखौ आंनो दिन्थिनो हराखै बे डाक्टरनाव थांबानो जायोना बे थफिरामा गावनि खुजालिखौलाय नोंनोलाय मानो दिन्थिहरनांगौ जाखो नै माथो थाफ्लियाबो बिनो नामा मालाय हौवानि थाफ्लिखौ नायनो लाजिया नों आंग्रोमोनदि हा बांद्राय खोथा बुंनाङा माथो थाफ्लियाव खुजालियानो गैया थगायनो फैदों आंखौ सोर हिनजावनि थाफ्लि बियो मा होननाय जादोंब्रा मा सोर हिनजावनि थफिरामनिसो थाफ्लि बियो आंखौ थगायनो फैदों नङा अमाराजा हौवाफोरालाय मालानिफ्राय हिनजावनि फेन गानग्रा जाखो बेथ' गोजा जानो हिनजावनिसो फेनथार मा हिनजावनि फेन जाखोब्रा गोजा कालारा हिनजावाल' गानो नामा बे सुपारमेननि चार्टखौबो नुवाखै नामा गोजा जालाय आंखौ थगायनो फैनाङा मिथिबायना सोर हिनजावा थाफ्लि हरदों नोंनो बुं सोर हिनजाव गोदान मोनलायखो नोंहा थ' साला बे थफिरामनिसो थाफ्लि नुवाखै नामा नों नाम्बारखौ आंलाय मा मिथिगौ आंलाय फरायनो रोङो ना मायो ओइ हांग्रोमोनदि बे थाफ्लिया थफिरामनिसोलै मालाय सिख्लाफोरनि थाफ्लि नङा थफिरामनि थाफ्लिया एसेबां गुफुर नामा आरो सामफ्रामबो लंपेन्ट गोलाव गानबाय थायो नालाय बिनि थाफ्लिया गुफुरब्रा आं जेबो मिथिथारा बे थाफ्लिया सोरबा हिनजावनिसो खाबियो नोंनो हरथारदों मारै हिनजावनि थाफ्लि होननानै बुंबाय थाखोब्रा बे थफिरामनिसो थाफ्लिलै मालाबाबो आखला सोलायमारला नोंना हिनजावफोरजों थाफ्लि हरलायलायगासिनो आरोना फटकफोराव लेखा रोङिखाय आंखौ जाम्बि साननानै थगायनो फैदों नों अमाराजा भग बुंबा मानो फोथायाब्रा हांग्रिमोनदि बे थफिरामनिसो थाफ्लिलै सोरबा हिनजावनो हरनो गोनां आंनावसो सफैबायनो दे थगाय र' आंबो फिसालाफोरखौ लिंहरनि फिसालाखौलाय मानो लिंहरनांगौ जाखोब्रा होद लिंहरना नों थगायदोंना आं फिसालाखौ लिंहरगोन एमावा मानो लिंहरनो नागिरदोंब्रा फिसालाखौलाय थगायनायखाय फिसालाखौ लिंहरजानो बादों आरोना एमावा मा जाखो फरायनायफ्राव डिस्टार्ब नोंफानि मबाइलाव नायलाय सोर मेसेज हरदों बेनो आच्छा सोर मेसेज हरदों नायनि थोद नायालै हामा बेफोरखौ नायनो हामाबाबो नायाबा
लिंहरदों नायलाय नङाबा सिखाव खामानि मावबाय थागोन बियो करेक्ट बोला आफानायनि हा थाफ्लि सोरनि थाफ्लि बेलाय बेखायनो नोंखौ नायनो लिंहरदों आबा सोरनि थाफ्लि बियो नायलाय सोरनि नाम लिरनाय दङ नायलाय एमाव बेटा बे थफिरामनि नाम नङा होनलाय थफिरामनि थफिराम बायदि नुवाखै माथांलाय नङालायनो बे हौवा मानसियालाय गावनि थाफ्लिखौलाय नोंनोलाय मानो दिन्थिहरनांगौ जाखो अमा राजा सोरबा हिनजावनि खाथा बियो बे बारा आफाखौ एसे जाम्ब्र होनि र' आयै बे थाफ्लियानोथ' सोरनि मार मिन्थिया खिन्थु नाम लिरनाय गैया आयै ओइ एमाव बेटा मा होननाय जादों बे थाफ्लिखौ थफिरामासो हरदों दा मोजां नायलाय आं मिन्थियालै आंना मेगना बोरैबा जादोंलै आं उन्दुनोसै आइला आइला जामाइला एमाव राजाया माबायदि टाइपनि मानसिब्रा एमाव राजाखौ बादो सोर हिनजावनि थाफ्लि बियो नायबानो जाबाय आरो बेवहायलाय मानो थादों साला एमाव बेटाया मोनसे फाल्थु जाखोब्रा थफिरामनि नाम्बारखौ नुनानै बिमानि सिगाङाव थगायलायबावो अबेसे आंनि नांदेरनाय नालाय खर'आनो एसे गाज्रि बेनाबो एमाव बेटाखौबो दुसि जाया बांद्राय अब्लाबो माथो खालामबावनो आरो आंबो थगायबाय थायो नालाय हांग्रोमोन जा बिनिखायनो आंखौ बिसास खालामनो तान मोनो जियानो जादोला आरो मा दाउसो देलाया जुमाय बेफारिसो जानो नागिरबाय आयौ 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 मा खालामनो नागिरखो बियो मा खालामनो सानमारखो बे दाउसो देलाया आं बेनो माबा मोनसे खालामनानै जाथों होननानै 50,000 फैसा होनायखौ बे जौ बेफारिसो जानो नागिरदों आरोना बे बाराबा हले दाउसो देलायखौ बुथारनानैसो जेलाव थांगोन आं अनबा अनजामारा बे मानसियासो आं फैसानि सोमोन्दै नारजि बुदांनोनो खोन्थालायबावाखै बियो बिदिसो खालामदोंना दाउसो देलाया आं दा मा खालामबावनांगौ दे मानो बुजिया बे दाउसो देलाया मानोबासो अनफ्लांनाय आं दाउसो देलायखौ बे मानसि सासेखौ आङो जोनोमाव मालाबाबो नायनो हानाय नंला खोमा आं दाउसो देलायखौ मा जालायखो दाउसो देलायलाय आयौ नारजि बुदांनो आं मा होननानै खोन्थागोन दे खोन्थाब्लाबो नारजि बुदां आंखौ रायगोनसो खोमाहाय अब्लाबो खोन्थानोसै गावनि हौवाखौलाय मानोसो लाखुमाबावनो मा जादों दाउसो देलाया माबाफोर खामानि मावलायबाय नामा औ नारजि बुदां दाउसो देलाया जौ बेफारिसो जानोसैनो होद बेनि खोथाखौ रायखांबाय थानांलालै आं ब्रा रागा जोङो नारजि बुदां फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं मा बाथ्रा माबाहाय दाउसो देलायखौ अनखांखां मोननानै बिनो 50,000 रां होदोंमोन आङो माबा मोनसे मोजां खामानि मावथों होननानै मा होनखो नों हापां 50,000 रां खर'आ थिग जायगायावनो दङना नोंना खर'नि मेलेमखौ सोरनोबा हरथ'बाय नामा नों हा खर' मेलेम दङना गैला हापां नोंनाव सरि नारजि बुदां नोंजों डिसकास खालामालासिनो आं दाउसो देलायनो फैसा होफ्लांबाय नोंथ' दाउसो देलायखौ माथो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया बोरै इसेबां बुरजा फैसा होखो नों माथो खालामबावनो आरो नारजि बुदां अनखांखां मोननानै आलाय सिलाय जानाय नुनायखाय आं बेनो फैसा होदोंमोन आरो मा मिथिगौना बे थैनो थांनो ओंखारदोंमोन दाउसो देलाय बायदि मानसिया मालाबा थैयो नामा दाउसो देलायनि जालाव बोरै गोलैखो नों हापां नोंथ' बिराद बुजिनामोन ना हा नोंथ' बिराद स्मार्टमोन मा जाखो सोरबा सासेखौ आलाय सिलाय जानायाव अननाया अभार स्मार्टआबो खामानि होआ मिथिबाय गोसो गोरबोनि अननायासो खामानि होयो थिग बिदिनो आं दाउसो देलायखौ अनदोंमोन होमबालाय अनबाय था आरो आंनि फैसाया ओरैनो फैदोंना नारजि बुदां नोंनिल' फैसा नङा दे जों सानैनि जयेन्ट एकाउन्टनिफ्रायसो दिहुनदों आं अब्लाबो आंनिबो बाहाग दङ ना नों मानो बिदि खालामनांगौ हापां नों बिराद खर' गाज्रि खालामगोनलै आंखौ बिराद खर' गाज्रि खालामगोन आयौ नारजि बुदां रागा जोंबायहाय आंबो दाउसो देलायखौ मोजां जाथों होननानैसो फैसा होदोंमोन सोर मिथिगौ दे दाउसो देलाया जौ बेफारि खालामगोन होननानै खेबसे थांनानै मोजां बुजायहैनांसिगोन नङाबा जानाय नङा आरो आंनि फैसाखौ मास मोनसेनि गेजेरावनो लाफिनगोन बिनि उनाव मा खालामो खालामबाय थाथों सानसि ओइ सानसि माथो दाउसो देलायसोलै मा खबर लानानै फैलायखोब्रा दाउसो देलाय आयौ बाला आं खबर लानानैल' फैयो आरो माथो नों मानसिया खबर होफिननोल' फैयोना बेनिखायनो सोंबायब्रा आं मोनसे खामानिनि थाखायसो फैदों दा नोंबो खामानि मावलायथारो नामा दाना औथ' आरो नोंलाय मा नंदों मा खामानिब्रा आं गोदान बिजनेस खालामनो नागिरदों मिथिबाय दे मोजाङानो जाबाय ओमफ्राय मा बिजनेसलै दाउसो देलाय आं जौनि बिजनेस होनो नागिरदों नंगौ नामाब्रा नंगौथ' आरो आं जौनि गला होनो नागिरदों मिथिबाय आं जौ दखान होदों नालाय जौ संनो थाखाय मोननैसो आगजु नांगौ जादों आरो खान्थाफोर नोंसानाव बेखौनो लांनो फैदों आरो आं जोंहा जौ सङाना आयौ बाला नों एफा जौ लोङो ओमफ्राय नोंसा जौ सङा आरो जौ सङाथ' आरो जौ लोंग्रा मानसिनि न'खराव जौ संथारनांगौ होननानै बुंनाय गैयाना आयौ बाला ओरैनोसो फैगारबाय आं आच्छा नों जौ दखान होनोसै आरो होमबा मोजांनि बाथ्रा बाथमिस आंसो जौ गला होनो नागिरदों दा नोंहाय मानो इसेबां खुसि दासो मिथिबाय आं आंनि दखानाव थांनानै जौ लोंहैनो आच्छा दे लोंहैबानो जाबाय हे गसाय मोजाङानो जाबाय
जाबाय दे नों जौ गला होबा आं कास्टमार जागोन दे मा होनखो नों दावसो देलाय नों जौनि बिजनेस खालामनो नागिरदों औथ' आयौ इसिबां मोजां बिजनेस थानानै नों जौखौसो मानो सायख'खो दखना बिजनेसफोरबोथ' होनो हायोमोन ना नों हे बाल दखना बेफारियानो दखना बेफारि जाजोब्बाय मिथिबाय सासे मानसिया दखना बिजनेस होनानै एसे माहाजोन जानाय नुबानो बयबो बे बिजनेसखौ खिथु खारफायो जोंनि बर' ओनसोलाव मोनसेल' बुस्थु ट्रेन्डिं जानांगौ बयबो फल' खालामो जेरै दखना बेफारि सासे मानसिया मोजां दखना डिजाइन बानायनानै फानोब्ला बयबो फानफानो लुगैग्रा जाबाय दाना ट्रेन्डिं बायदिसो जाबाय मिथिबाय बेनिखायनो सोरनाबा दखना बेपारा साक्सेस जायो सोरनाबा जाया अब्लाबो नों सिख्ला मानसियालाय मानोथो जौ फाननो ओंखारलाबायखो सिख्ला नंलाथ' बुरैफ्रामनायसो बियो अब्लाबो दा बे सिंगल दङ ना सिख्लाखौनो होनजायो गथ' गथाय गैया आरो दावसो देलाय बेलेग बिजनेस मावदो ना बेफोरबायदि बिजनेसखौ दा मावसै मानबो मोननाय नङा सनमानबो मोननाय नङा नों मान सनमानखौलाय ओरैबाबो आं मोनखायाखै बेनिखायनो फैसा थाखा खामायनानैसो मान लानोसै आं आच्छा दे बिदिब्ला नोंसोर रायलायथ'दो आंबो खामानियाव ओंखारलांनोसै आयौ बाला मा खामानि मावदों नों सन्थला जौ फाग्लाबाबो खामानि मावोब्रा आं नङाबा बबेनिफ्रायथो मोनलोंनो नङा होमबा दावसो देलाय नों जौ फाननायनि खोथाखौ सन्थलानि सिगाङाव मानो बुंफैनांगौ दे मानो बुंनाङामोन दे नों मिथिखायो सन्थलाया जौ लोङो होननानै बिनि सिगाङावसो बुंफैबाय आरो आंलाय बेफारि नालाय गावखौनो प्रमोट खालामनांगोनथ' आं जौ फानसिगोन होननानै ओमफ्राय नोंसानाव जौ बानायग्रा आगजुफोरसो लांनो फैदोंमोन आं गैया आं सङा सन्थलानि थाखायनो आं जौ सङा अमानो आदार होनो थाखायबो अफ्रिखौनो मोना आङो मालायनिफ्रायसो फैसा हैनानै लानांगौ आच्छा बिदिबालाय थांनोसै आं दुमफाव मोननाव मोनगोन होनदोंना आं दुमफाव मोननावनो नागिरहैनोसै आयौ माबायदि मानसिबालाय जौसो फाननो ओंखारबावबाय आरो जात गोसोखाङो बे दावसो देलायाबो आयौ बाला दुमफाव मोननाव इसिबां गोमोन थाइजौ थायनानै दङ र' बाला थाइसे खानानै जानि आं बै थाइसेखौनो जानोसै नामा आं खाथि खाला माथो जेबो गनबो गैया र' बाला गाखोनानै जानि आं गोमोन थाइजोबनानै दंथारो बाल्ला थाइजौआ मानो जादों नों जोंहानि थाइजौखौ जायाबालाय मानोथो गायदों दे जानो थाखाय गायबाबो नोंनि थाखाय गायाखैना सिखावफोरबायदि जोंहानि थाइजौखौ मानो जानांगौ नों ओइ गथ' बांद्राय बुंनाङा दे खुगाया बेसे जागोन आंजों मिथिबाय आं दुमफावमोननि थाइजौखौसो जादों दा आंनि खुगाखौ बेसिनो ना नोंनि खुगाखौसो बेसिगोन आं खालि ओंखारबोल' नों दंफांनिफ्राय आयौ बाला मासे बदतमिज गथ'हाय नोंलाय हा ओइ गथ' नों सोरानि जोंहानि न'आव फैनानैनो आंखौ सोरानि होननानै बुंदों नों आच्छा नों दुमफावनि बिनानाव नङामोन होनलाय एसेबां गोबाव अबाव दंमोन नोंलाय आं आमाय आनैमोननाव फरायहैनो थाहैथ'दोंमोन दा फैफिनबाय आं आच्छा बांद्राय डायलग बाजि खालामबाय थानाङा जलदि ओंखारबो जोंहानि थाइजौखौ खावदोंना नों आयौ बाला बदतमिज गथ'आ मा एसे रांखिनिहाय नोंखौ ओंखारबोआखैना नों जलदि ओंखारबो आयौ बाला बदतमिज गथ'आ आंखौलाय मानो गनजों बुनो नागिरखो नोंलाय जलदि ओंखारबो नङाबा नोंखौ आयौ बाला थाइजौ थाइसेल' लानायखौनो बिदि खालामथारबाय नों मिथिया नामा मालायनि बुस्थुखौ जानायनि सिगां सोंग्रोनांगौ होननानै नोंसानि न'खरनि मानसिफोरा फोरोङाखै नामा जलदि ओंखारबो होनदों जलदि ओंखारबो आयौ बाला माबायदिहाय दुमफावनि बिनानावा नै मा जालायखो बिसोरहालाय बुंब्रु नालाय दुमफावनि बिनानावा आंखौ मा खालामनो नागिरदों थाइजौ थाइसे जानायखौनो आच्छा बिदिसो होमबा ओइ जारौ हामालै गेदेर मानसिखौ बेफोरबायदि खालामनो रागा जोंनो हामा नोंनो नाङा जोंहा आब'नि भिडिअ भाइरेल खालामग्राया आब' दुमफावनि जौ लोंनायखौ भाइरेल खालामग्राया नोंनो नाङा आयौ बाला माबायदि गथ'हाय बियो आयौ ओइ हामालै जारौ बेफोरबायदि खालामनो हामालै मानो भिडिअ भाइरेल खालामनांगौ नोङो आंनि आब'खौ दुखु होदोंना नोंनि मेगनखौ थुख्राजोबगोन हामालै हामा बांद्राय रागा जोंनो हामालै आरो बेफोर गेदेरफोरनिसो बाथ्रालै नों उन्दै गथ'फोरा जेबो मिथिया आं बांद्राय उन्दै गथ' नङा मिथिबाय आंबो सिख्ला देरफुनायसो गासिखौबो मिथियो बुं मानो जोंहा आब'नि भिडिअखौ भाइरेल खालामनो नङाबा मेगनखौ थुख्राजोबगोन आं हामालै हामा ओइ बाम्बुलि ओइ दुमफाव नों फैबाय मोजाङानो जाबाय मा खालामदों नों गेदेर मानसिखौ बिदि खालामनो हामा नामा बाम्बुलि मानो हामा
बेयो नोंनि गोसोखौ दुखु होदों बै सासेया जोंहानि थाइजौ खावदों बेनिखायनो सानैखौबो बुगोन आं हामा बाम्बुलि गेदेर मानसिफोरखौ बेफोरबायदि खालामनो हर गना आंनो आब' बैखौ साजा होनांगौ जोंहानि थाइजौ गोमोनखौ खावदों बियो मालायनि जिरादखौ खावनानै जानो हामा बे मिथिया नामा दे जेबो नङा थाइसेल'सो जादों दा आब' बुंनायखायसो गबाय नोङो नङाबा नोंखौ बुगोमोन आं आयौ माइसिरांखिनि गथ'आ बेलाय बियो बिदिनो एसे आयौ पाला बहा दङमोन बेवहायनो थिनहरफिनदोहाय नोङो दुमफाव इसिबां रांखिनि गथ' थिनहरला न'आवनो थासिगोन बियो आयौ गिखाबाय सां गथ'खौ दुमफाव सिरि था नोङो आंखौ माथो नाङा आंनि खाथियावनो नुजानाङा नों आरो कंग्रेचुलेसन नोंसोर सानैया रिलेशनशिपआव थाबायना दावस्रि देलायजों नोंजों टफिरामनि थाखायसो नाटक खालामदों जों खामानि गैया दे बिदिबा आं थांनोसै आरो नोंहाबो मोख्राफोर बायदि दंफाङाव गाखोना थाबाय थानोसै नामा समायसोदोंबोहाय ओंखारनायसै ओमफ्राय मानो फैदोंमोन बुं माबाहाय दुमफाव नोंसानाव जौ संनाय खान्थाफोर दङ नामा बाल औ दङ मानोमोन आं जौ संनो नागिरदोंहाय दिनैनिफ्राय मानि थाखाय आं जौनि बिजनेस होनो नागिरदों आरो हा जौनि बिजनेस जाबाय बारा बादाव नाङा जायनो खोनायो बेनो बादावबाय थायो बालनि जायखिजाया दङना गैया बेखौल' खोन्थादो दङ दंनायालाय नाथाय नों जौखौलाय मानो होनो नागिरखो जौनि अनगाबो बेलेग खामानि मावनो हायोमोन ना हे दुमफाव गोबाङानो आंखौ बुजायबाय मिथिबाय आङो गावखौबो बुजायबाय नाथाय थाङै थुङै जौ बेफारखौसो माने मावनो गोसो जाबाय मिथिबाय मा खालामहाय लांफै लांबानो जाबाय ओइ हापां बहा थांनो ओंखारदोंब्ला दावस्रि देलायमोननाव बापावै बिजाव जालिनि थाखाय फसाय खुमा मारबाय नामाब्रा फालतु खोथा बुंनाङा नों आंलाय मा फालतु खोथा बुंलायखोब्रा हापां दावस्रि देलायनि न'आव थांनो नागिरनायखायसो बुंदों आं सिरजा र' फन फैदों हेल' सोर बुंखो मा होनखो थबसिनि फिसाया थबसिखौ बुगासिनो नंगौ नामा आच्छा जागोन थांगासिनो ओइ हापां मा जादोंलै माबा थबसिनि फिसाया बुगासिनो दङनो हस्पिटालनिफ्राय लाबोखांनायनि उनाव मासे फाल्तु मानसिलै बियो ओइ थौ हापां दिनै दैखौ दै गाइखेरखौ गाइखेर खालामहैनोसै औ फै दावस्रि देलायनि न'आव उनाव थांगोन फै थबसिखौ बासायहैग्रोनि आच्छा दे दैनिबा हले दांग्लुंखागोन आं बिनि हौवाखौ কি হল দাউদে উঠা আকৌ বাইকত তেতিয়াহলে তুমি মোক ভাল নোপোৱা তেতিয়াহলে উঠা আহা কৰবাত ফুৰিবলৈ যাওঁ দাউদৈ এইবোৰ একো বাহানা নচলিব দেই তোমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি মই হ'ব লাগে মই आच्छा बारु थाइबानि लारु हर' कान्तवा बेसो होमबा तारमाने हारसा हौवाखौसो गोसो थोमारबाय दाउदैया जानाय नङा बेखौ आं मालाबाबो जाहोनो हाया बे दाउदैया एसेबां अख्रा जामारबायना बेखौ थफिरामनो हरनायानो मोजां जामारगोन र' थफिरामजों रायलायनांगोन साला सुफादा बेबो सोरनोबा थाफ्लिसो रानलागासिनो बियो अब्लाबो थफिरामखौनो बुजाय बुसि बिनानावनि थाखायनो पारफेक्ट खालामनोसै आं बोरैबा मोजां बुजायबा मोजां जागारगोनबो बे थफिरामा ओइ सानबेसे नायख्लांना थानो नोंलाय आंखौलाय आच्छा बुंलाय नों मानो नोमाखौ थगायनाय बे मेसेजआथ' थफिरामनिसोमोन नों मानो मिथिया बुंनाय नोंसोर सानैनि गेजेराव आंखौ दालाबोब्रा नोंजों लोगो जाबाथाय आइया आंखौ दुखु मोनगोन आरो आइजों लोगो जाबाथाय नों दुखु मोनगोन बिनिखायनो गेजेरनि मानसि गेजेरावनो थायोब्रा बेथ' जेबो गेजेराव थानाय जायाखै नोंसा नोमाखौ थगायनाया बेथ' थफिरामनिसो थाफ्लि हरनायमोन बेनोथ' आफा बे बाराव नों सैथोखौनो बुंबाय जेब्ला आं आइनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैयाना मिथिबाय बिनिखायनो आं गेजेरनि मानसि गेजेरावनो दलद थाबायब्रा साला सुवारा आंनि आखलानो हामारजोब्बाय मा जाबावनांगौ जाखोब्रा बे फिसाफोरजोंलाय जियानो जादोला थफिरामखौ फन हरनि रं ओइ थफिराम साला आंखौ फन हरनाङा नों दा साला डिस्टार्ब आइला माथो आंखौ रायनानै फनसो दानना होबायब्रा बे सुवादा साला सुवादनो आंनि बिनानावखौ जासिनो नागिरदों बे साला अहंखारैसो दिन्थिदोंना बे थफिरामा थाफ्लि रानना होग्राया बुंलाय आयौ बाला मा बुंनांगौ आं नों माहायना मुलि लगायनानै बमब्रमाखौ फोथायखो आं बमब्रमाखौ फोथायाखैहाय मा नोंनो लगायनानै एरनानै होदों आरोना बमब्रमानि सिगाङाव बेनिखायनो बमब्रमाया जोंहा आब'नि भिडिअखौ भाइरेल खालामदोंना जौ लोंनानै फेनायखौ आयौ बाला आं जेबो मिथिया आंनाव मानो सोंबाय थादों दे नों मोजाङै बुंनोबा बुंसो नङाबा मोनफ्लांगोनसो आंजों बेबो थाइजौ खावनायनि साजायाव आयौ माइसो रांखिदों नोंलाय आं नोंजों मोजांसो रायलायबावदों मिथिबाय आंनि रांखिनिखौ नुवाखैनो नों आयौ बाला बे दुमफावा माला लाबोगोन এই बुस्थुफोरखौ माथो नों बिराद थङालिथारनो आयौ बाला सोर खोन्थानो नोंनोलाय माथो गामियाव थङालि होननानै बुंबा नोंनि नामासो फार्स्ट ओंखारग्रोयो माथो गुगोलावबो मोनबायबालाय नोंखौ गुगोलावबो ओंखारबाय आङो मा जानानै इसिबां थङालि जानाय नों आहायना मुलि लायो नों सोर अजानाव थाङो नों ओइ बा थामिज गथ' मा जा सोंबाय थायोहाय खोन्थागोन ना नों
बाम्बुलि दंफां आं न'आव थांनोसैमोनहाय बोरै जौ संग्रा खान्थाफोरालाय आइया जौ संगासिनो दङनो गाबोनसो लांफैनो होदों नोंखौ बाला जागोन दे आं थांनोसै दे बाम्बुलि मानसिफोर फैबा मानसिफोरजों मोजांसो रायलायनांगौ मिथिबाय दाउसा देलाय मानो जोंहानि थाइजौखौ खावनांगौ आरो गुमै बमब्रमाजों मानो गोसो थोलायनांगौ बाम्बुलि खोनासं बमब्रमाया नोंनि गुमै नंला बावदोंसो आरो बाम्बुलि गेदेर मानसिफोरजों उल्थां पुल्थां नांलायनाङा दे रागा दङ होननानै रागाखौ बाहायनाङा मिथिबाय नों बुंबानो मानिगोन नामा बाङालि बाङालि मानसिफोरखौ रायगोन बुगोन आं आंनि नामा ओरैनो बाम्बुलि नङाथ' हाय लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो जाय जाय गोदान नायगिरिफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलां थेंक इउ बाय बाय लोगोफोर